बेलाय गारि दं नावनाय जिथु जिथु गारिखौबोथ' गारि बै माबा बबे जायगायाव हामायो गारि एक्सिडेन्ट जादों नै गारि एक्सिडेन्ट ट्रेक्टरजों चिरां जिल्ला सान्थिपुर 3 नं उदालगुरियाव हरखाबै 5:30 रिंगा बेलासियावसो गंसे ट्रेक्टरा सौग्रावनानै सासे बोराय सुबुंखौ गोब्राब जोखोम खालामो। दासिमबो जोखोम जानाय सुबुंखौ सिनायनो मोननाय जायाखै आरो न'खरनि मानसिफोरा सोर मोनथिनो मोननाय जायाखै। जखम जानाय सुबुंखौ साफ्राखाथा नरमादा देहा फाहामसालियाव थिसननो होनानै लांनाय जाबाय होननानै जायगानि सुबुङा जोंनिसिम फोरमायहरदों। न'खरनि मानसिफोरा नुबाय बायदोंब्ला नैबे जानबुं नङाव सलार लानो हागोन 8453636851।